खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटिउब चेनेलखौ बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै दायो जों दंफैयो सुख्लायनि जोहोलाव फुरि पार्कआवहाय मोनाहां जाबायानो जोंहा प्लेन गैयामोन नालाय फैनायनि आलदा जायगायावसो थांदोंमोन नालाय ओमफ्राय बेहायनो हाबलांनोसै होननानै दायो हाबलांसै आरो दसे बेनो गेटआ नै बे बिफाङा जोंनाव थानाया राजा टिकेट लाबाय गिदिरफोरना 20 रुपिस ओमफ्राय गथ'फोरना 10 रुपिस आरोना स्टुडेन्टफोरना 10 बिबार नायनो फैदोंमोन बिबारानो गैला हाग्रायाव जनानै जानो हागोन ए गारजोब्बायसो नै बैहाय बिदि हाग्राखौसो गायनांगौमोन न'आवहाय आं दिनैसो फैदों माने बिराद बोसोर सिगाङाव फैदोंमोन खिन्थु बिदि नङामोन आरोना ओमफ्राय साननैसो सिगाङावहाय आरो साबसिनबावोमोन नै बिबार गोजा दंमोन दा गैला हाग्राया इदिखौसो गायनांगौमोन दे जों न'आवहाय मा बिफाङा बियो जानो वाव नै मोजां नुदोंमोन बियो आलदा जोंना एसे रेस्ट हाउस बेयो बे जिरायनो मोजां जागोन ने जाग्राफोर लाबोनाय मोनबा हाथाय मानजिग्रा बियो मा बिफांथाय बियो मोजांथार थ' मेंबाय नामा थिंजाय बिबार गोजामोन ने बेहाय एरियाया गिदिरानो आरोना ओमफ्राय फुरा ग्रिनजों मोजां नुजोबो आरो नोंथांमोनाबो फैनानैहाय बेरायफैनो हागोन गथ'फोरा गेलेनो थाखायबो दङ बिथिंजाय जों थांगासिनो दङ दायो ओमफ्राय नै हाग्राफोरखौ आं जि फसायदों गोथां बे हाग्राफोराव जिरायनानै उन्दुग्लांनो मोजांथार आरोना मोनाबिलि समावहाय फैनानैहाय गोजोन बार जानो थाखाय गोलोम बोथोराव मोजांथार आरोना बैथिंजाय गथ'फोरनि गेलेग्रा दङ आरोना खेबाखै आङो बिसोरखौ खाथि खालायाव बेबायदि जायगाफोर थायोबा बिराद मोजां जायो आरोना दसे बेरायफैनो थाखाय दा
नालांबाय थादों नोंथांमोना आं खालि थाबायदोंल' आरोना नोंथांमोननो बेखौनो देखायलांबाय थानोसै गथ'फ्रा जा गेलेगासिनो दङ आरोना गथ'फोरनि नोजोराथ' खालि गेलेनायथिंजायल' थाङो नालाय ओमफ्राय नै नायदो नोंथांमोना गथ'फोरजों लोगोसे बिमायाबो गेलेबावबाय नै आंबो हानायमोनब्ला आंबो गेलेबावगौसोमोन बिदि थानांगौ गथ'फोरनि थाखाय मबाइल नायनायनिख्रुइ बेबायदि गेलेनो लानानै फैनाया साबसिन होननानै आं सानो आरोना नोंथांमोना मा सानो मबाइला साबसिन ना गेलेनाया साबसिन दाङा बायदि नुयो आरो दाङा बायदिथार नै नुवाखै रज'लाबायदों फुनानैसो लांनो हायोलै गोजा बारनाया ए दङ नुखै सिरि थ'ओरै थांसै लामा दङ ओरैजाय लामा मेन रड हा ओरैजाय फैनो हायोनि अ ओरैजाय दालिया दंमोननो लरायजोब्बाय नै ओरैजाय बेफोर दंमोन आरो दाखालि बिदि बिराद बारदोंमोनथ' देलाय गेजेराव थांसै जोङो मोनाबाय नालाय नै लाइट होबाय दायो मोनाबाय नालाय ओंखायनो लाइट होबाय दायो साबसिन नुबावगौमोन आरो ओमफ्राय नै ओरैजाय सेस अन्थाइ गोजा मानो अन्थाइ होदोंथाय प्लास्टार खालामगोन नामा दै फैयोना दैज्लाङाव दै फैयो सप्लायनि दैया बैसागुनि न'आवहाय आलासि जानो फैनायानो आंहा गोबाव जाबाय माने भटबो होनांगौ दंखायोमोन नालाय बेखौबो होबाय ओमफ्राय दिनैहाय जोङो पापामोननि गामियावबो थांदोंमोन दसे ओमफ्राय बिनि उनावहायनो खाथियावखा नालाय ओंखायनो हाबलांनोसै होननानै हाबफैबाय आरोना गोसोखौ मोजां मोनदों मानो होनब्ला आङो मिथिंगानि महरखौ बिराद मोजां मोनो गोथां नुब्ला बिराद मोजां मोनो आरोना नोंथांमोनाबो अफकर्स मोजां मोनो मिथिंगाखौ बेहाय नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन बिराद मोजां नुयो बिबार बारनाय समाव फैब्ला आंबो बिबार बारनाय समाव फैनो बिराद लुगैदोंमोन नाथाय समा मिलायाखिसै दिनै बेखौनो नायबाय आरोना नोंथांमोनाबो फैदो एन्जय खालामदो गथ' गथायफोर दङब्ला गेलेहोनो हागोन पार्कआवहाय ओमफ्राय जोङो मोननैसो बेबायदिनो फट' खेबनानैहाय ओंखारलांनोसै आरोना दायो बेवहाय आङो मोननैसो फट' एड खालामनानै होदों भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों लाभ इउ अल बाय